नङा दा बेयावबो नङा दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन बे इसुआ दा गैला गतिके बर' नङै सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं फिल्डआबो खमायबोगासिनो दं ओंखायनो आं सानो मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रोमबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपि आरो एजिपिआ गासिबो थैथां नांथाबदों गतिके बेनो जुदि गासै बर' सुबुङा भट होयोबा बेनो गोरलैयै देरहालांगोन ओंखायनो एबाराव सोरबा माने माबा नङै मानसिफ्रा बिपिएफ नङै कंग्रेस नङै इउपिपिएल नङै बिजेपि नङै जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ ओंखायनो पार्टिजों खोथा गैया बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन जाहाथे बिजेपि आरो एजिपिनि मददजों माने जिफोर गुबुननि भटफोर मोनगोन बेजों देरहालांनो हायो आरो जुदि बिदि खालामाब्लाथ' आगोलनि बायदि लस जाबाय थागोन खारन आगोलावबो देरहाबाय थायोमोन नाथाय माने बर'फोरनि भटआ खावनै गावबाय थानायावसो बिदि जादोंमोन आरो खावनै गावोबा गमामायैनो लकसान जायो ओंखायनो बिपिएफ सोद्रोमाफ्रा बिपिएफनो भट होगोन नाथाय बिपिएफ नङै सोद्रोमाफ्रा बे मास्टारानो जा लेक्सारारानो जा आबादारियानो जा जियानो जा थुनलाइगिरियानो जा आं सानो जे एबाराव आरोखि गावसिनि हास्थायनाय बायदि गावनिनो सोरबा सासे आंगो मानसिया जाथों होननानै बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन आरो एबाराव आगोलनि बायदि बर'फ्रा गोरोन्थि खालामनाय नंला आं सानो जे बर'फ्रा बर' देरहानांगौखायनो जयन्त बसुमतारिनो होगोन जेराव चिफ मिनिस्टार बायदिया मदद होदों जेराव गासै बिजेपिनि मानसिफ्रा मदद होदों बेखौ नागारनानै जुदि बर'फ्रा गावसोर गावलायलायोब्ला अब्लाथ' बिनि बेबायदि खथियानो जाबाय थागोन नाथाय अब्लाबो ओरैनो देरहागोन खिन्थु आं सानो एबाराव बर'फ्रा खुनु राजखान्थिनि नामाव बे गोरोन्थिखौ खालामनाय नङा आं सानो फोरोंगिरियानो जा थुनलाइगिरियानो जा बा आइजो आफादावनो खामानि मावबा जेरावखि खामानि माव बिसोरनि थांखिया एबाराव मोनसेल' जागोन जे जेरैखि जायाब्लाबो एबार जयन्तखौ देरहाहोनांगौ पार्टिजों खोथा गैया बेनि उनाव गावबा गाव आफादाव थानानै खामानि मावलायफिनगोन आरो जयन्त बसुमतारिया बयनिबो खाथियाव उनावहाय थानानै खामानि मावगोन आरो बेखौ बयबो लोगो मोनहैगोन दिल्लीयाव थाङोबा दा दिल्लीयाव थाङोबा मानसियानो गैया हाबनो बेबायदि जाबाय थाबोदों दिनै नङा होमबा ओंखायनो आं सानो माने एबारनि खेबाव बे जानाय नङा बयबो बर'आनो बारा नङाब्लाबो 80% जयन्त बसुमतारिनो भट होजोबगोन